हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयबो बरायग्रोनाय थाबाय। ओमफ्राय जोंहा दा बेलासियाव प्रग्राम दं लोगोफोर। जों दा बयबो सफैजोब्बाय। ओमफ्राय जों दा जोंनि अफिसावनो ओंखाम संनानै दा बेलासि जोंना प्रग्रामा दा बेलासियावसो आरोना लोगोफोर। बेनिखायनो जों दा नै जमा दंफैयो नालाय ओंखाम जानानै थांनोसै। अफिसावनो ओंखाम जानानै थांसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। लोगोसे लाइक कमेन्ट साबस्क्राइब शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर। टमेट' दुन्दिया सामब्राम बानलु माबा बेयो नै गोदाखांबाय अमाखौ। Ready हाजोबबाय अमा टमेट' जाहोबाय बरिया जाहोबाय अमाजों टमेट'जों गाइसमोन नोंथांमोनहा जानोबा फै एबार जासिगोन जोब्बाय नै आलु जहल ओंखाम अमा टमेट' जानोसै एबार बाय अमा टमेट' जाबाय नै गोथाव ना आदा आं संनाया जाजोब्बाय ओंखाम जाखांनानै गय जाबाय दसे उनाव थांनांसिगौ प्रग्रामाव रेडि जानानै।